हामबाय जतनो ताई पुलेना आंगा हामबाय मारिवो चिनि बुबाग्रानो महाराजानो जनगणनि सेवा खायनायनि बागै आनो सुजुग रेखा जनगणनि सेवा खालायनाय बुबाग्रा आनो नासि गैया बुबाग्रा नासि गई आसो हाजार हाजार बुट दिखा आनो 28,726 बुट आंमानखा आबो आंमानिया आबो बुबाग्रानि हामजागमानि बागै बुबाग्रा हामजागमानि बागै बुबाग्रा नासिगै बुट दिमान बागै सो माहायका आं जितिवो बुबाग्रा आबो बागै हामबाय मारिवो आं अबनो सानानि मुसुंगो जारा बुट दिनाय रकनो बरनो बेलाय बेलाय का हामबाय याफारो ताई पाइपले हामजाग माताय चौबानि चिबाय याफारो तेबो हामबाय मारा याफारो हेन्डिक्राफ्ट्स नि बुटार ब बेलाय का आं गोबां मांखा एबं कर्मचारिनि बुटार ब बेलाय का गोबां मांखा आबन बागै कर्म